खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं हायनार्सि गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। अनिमिस बुवा बुथारनाय जाथायनि गाहाय दायनिगिरिया जाब्रबथायाव थैबाय। एबसुआ मानासआव सेफ मानास क्लिन मानास हाबाफारि बानजायदों। साइबार राहामाननि हेंथायै 305 बिलाइनि चार्जशीट गथायबाय। बाक्सा जिल्ला एबसुआ इन्टार कलेज बाथ्रा दान्थेलायनाय हाबाफारि लादों। केट्रियाव रेलजों सौग्रावना मानै मैदेर थैदों। तिनिसुकिया जिल्ला बिजिरसालियाव हरखाबै सासे उखिलनि जिउ खहा। गंसे बाइकआव सानै गाखोयोब्ला सानैबो हेलमेट गाननांगोन नङाब्ला 1000 रां जुरिमाना होनांगोन। 5 डिसेम्बराव बर' थुनलाइ आफादा खन्थाइ सान फालिनो लादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। कला लरा एबा निजर दासा आरो गैलिया। कला लरानि गोसोम आयदाया बेखिनियावनो थुंगेबाय। कला लराया गुफुर सिजों खोबजाबाय। अनिमेस फुवाया बुथारनाय जाथायनि गाहाय दायनिगिरि कला लरा एबा निरज दासआ मोनसे लामा जाब्रबथायाव दिनै जिउ गोमाबाय। पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखोमानो नाजानाय समावनो हरखाब जाब्रबथाय जाना निरज दासनि जिउ गोमायो। बे जाथायनि बागै पुलिस सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला जरहाट हानजायारि गाग्लोबनाय एबा अनिमेस फुवा बुथारनाय जाथायनि गाहाय दायनिगिरि निरज दासखौ थांनाय हराव पुलिसआ सरासनस्रा नायबिजिरनो थाखाय लाना थांदोंमोन। बे समावनो दुथां निरज दासआ जरहाट मरियनि लामानि नकमुवा ओनसोलाव पुलिसनि गारिनिफ्राय बाज्रुमना खारनो नाजादोंमोन। नाथाय उन फैबाय थानाय पुलिसनि गुबुन गारिया सौग्रावफैनायाव गोब्राब जखम जायो। बबेखानि निरज दासखौ फाहामथायनि थाखाय जरहाट मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो लामा ससेयावनो जिउ गोमायो होननानै पुलिसआ सुलुङाव बुंदों। बे जाब्रबथायाव गोबांसा पुलिस जवानफोराबो जखम जादों होनना मिथिनो हादों। मख'नो गोनांदि निरज दास एबा कला लराया जाब्रबथायाव जिउ गोमानाय खौराङाव दिनै फुंनिफ्रायनो हाग्रा गेजेराव अर जोंनाय बादि गोसारदों। बेबादिनो समानै भाइरेल जादों। अनिमेस फुवा बुथारनाय जाथायखौ गिबि मन्थ्रिनि बिथोन बादियै निजायै नायबिजिरनाय अफिसार आसामनि स्पेसियेलिस्ट डिजिपि जिपि सिंहनि मोनसे टुइटआव। बबेखानि निउटननि थामथि ल' बादियै मोनफ्रोमबो खामानियानो समान आरो बिनि उल्था फिनजाथाय थायो होनना जिपि सिंहआ थांनाय हरनि 2:29 रिंगायाव टुइट खालामदोंमोन। ओरैहाय जिपि सिंहनि बे टुइटआनो निरज दासआ दि थैनांगोन बेनि इसाराखौ होदोंमोन होननानै गोबाङानो सावरायदोंसो। बेजों लोगोसेनो बे टुइटनि उनावनो निरज दासनि जिउ गोमानाय खौराङा गोबांखौनो गोजोन होदों आरो गोबांखौनो सोमोनांहोदों। मुलुगदांखा मानास नेशनेल पार्कनि गाहाय हाबग्रा लामा बासबारि रेन्जआव एबसुआ सेफ मानास क्लिन मानास हाबाफारि बानजायदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय सालबारि दख'रा आरो गबरथना दख'रा एबसुआ जथायै मंगलबारखालि मानास बासबारि रेन्जनि गाहाय हाबग्रा दरखंआव सेफ मानास क्लिन मानास हाबाफारि बानजायना सिबस्रांदों आरो साखोन सिखोन खालामदों। एबसुआ बानजायनाय बे हाबाफारिया सालबारि महकुमानि एसडिपिअ समिरन बैद्य, मानास नेशनेल पार्क बासबारि रेन्जनि रेन्जार बाबुल ब्रह्म, बिटिसि सालबारि समष्टिनि TCLCCनि मासिगिरि बिन'द मुसाहारि, आदिबासि फरायसा आफादनि फोसावदिं नेहाथारि मानसुख सांकाहारिकाइमोनहा बाहागो लायो। मिथिनो हानाय बादिब्ला एबसुनि दैदेनगिरि आरो मावथि सोद्रोमाफ्रा मानास बासबारियाव मैया फुंनि 9 रिंगानिफ्रायनो जागायना 5 घन्टासो फोसाबनाय हाबाफारि लादों। बेजों लोगोसेनो औवाजों बानायनाय गं 100 डास्टबिनफोरखौ जायगा जायगा फसङो। सेफ मानास क्लिन मानास हाबाफारियाव बाहागो लाना बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि मानास नेशनेल पार्कखौ दावबायारिफोरनि थाखाय मुजिथाव आरो गुबुंनाय गैयै खालामनायाव साफ्रोमबो सुबुङानो बिबान दं। रायजो राजा एबा दावबायारिफ्रा मानासखौ गोग्गो खालामना लाखिनायाव सांग्रां जानांगौ। आसाम पुलिसनि गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्सआव धुबुरीनि बारग' एडिसि साइबार रहमाननि हेंथायै चार्जशीट गथायबाय।
नायबिजिरनाया आबुं जानायनि उनाव आरो ग्रेप्तार खालामजानाय दायनिगिरि साइबार रहमाननि हेंथायै नांगौबादि फोरमानलाइ मोननायनि उनाव नायबिजिरग्रा भिजिलेन्सआ स्पेशेल कर्टनि सिगाङाव 305 बिलाइनि गोलाव चार्जशिटखौ मंगलबारखालि गथायो। बबेखानि साइबार रहमानखौ हमनाय जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो उननि समाव आबुं चार्जशिट गथायनाय जागोन होनना भिजिलेन्सआ नायबिजिरनायाव फोरमायदों। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्सआ धुबुरीनि बारग' एडिसि साइबार रहमाननि हेंथायै मोननै केस रेजिस्टार खालामदोंमोन। गिबि केसआ आयनिख्रुइ बांसिन सम्पथि सोरजिनाय आरो नैथिआ गावबुरा थिसनथायाव बेले-बेजे खालामनाय। रिपर्टनि बादिब्ला साइबार रहमाननि मुङाव गुवाहाटी नोगोरमायाव गुबुन गुबुन मोन 28 जायगायाव सम्पथि दं आरो बिनि बेसेना 100 कौटिनिबो बांसिन। नाथाय नायबिजिरग्रा टीमआ थि समाव चार्जशिट गथायनो हायैनि थाखाय बिजिरसालिया साइबार रहमाननो जामिन होदोंमोन। बाक्सा जिल्ला एबसुआ दिनै इन्टार कलेज बाथ्रा दान्थेनाय बादायलायनाय हाबाफारि लादों। बाक्सा जिल्ला एबसुआ सुबुं माहारिनि खामानि गैयै बाहायथाय आरो दिहुनथायानो आबहावायारि जेंना आरो गल'गारि बिदुं बांनायनि गुबै जाहोन आयदाखौ लानानै दिनैनि बाथ्रा दान्थेलायनाय बादायनाय हाबाफारिखौ खुंदों। बाक्सा जिल्ला एबसुनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोसावनाय बादिब्ला नाग्रिजुलि सेकेन्डारि फरायसालियाव दिनैनि बे इन्टार कलेज बाथ्रा दान्थेलायनाय हाबाफारिखौ खुंदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय गंसा 14 जौसिन फरायसालि आरो फरायसालिमानि फरायसाफोरखौ लाना बाथ्रा दान्थेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ खुंदों। बबेखानि बाक्सा जिल्ला एबसुआ बानजायनाय बाथ्रा दान्थेलायनाय बादायनायाव जिल्लानि बेन्दोङाव थानाय गं 14 फरायसालिफोरनिफ्राय गोबांसा फरायसाफ्रा बाहागो लायो होनना मिथिनो हादों। केट्रियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय खारफुनाय रेलगारिजों सौग्रावना मानै हाग्रानि मैदेर थैदों। मिथिनो हानाय बादिब्ला कामरुप मेट्र' जिल्लानि केट्रियाव खारफुनाय रेलजों सौग्रावनानै मानै हाग्रानि मैदेर थैदों। बे जाथाया थांनाय हराव केट्रिनि बाहारु स्टेशननि साखाथियाव जादों होननानै मिथिनो हादों। आदार नागिरनाय हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मानै मैदेरा राजस्थाननि एक्सप्रेस रेलगारिजों सौग्रावनानै जाथायसालियावनो थैदों। खाफालाव लिरखानाय थायोब्ला रावबो एरायखेनो हाया होननाय बादिनो मंगलबार खालि तिनिसुकिया जिल्ला बिजिरसालियाव बिजिरगिरिनि खामानि सोलिफुबाय थानाय समावनो नालिस होग्रा फारसेनि गागि उकिल तपन कुमार दासआ हां सरथेनानै हरखाबै रुंसारि जादों। जाथायनि उनाव लोगो लोगोनो तिनिसुकिया सिभिल हस्पिटालाव लांनाय जादोंमोनब्लाबो डक्टरा तपन कुमार दासखौ थैबाय होननानै फोसावदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला तपन कुमार दासआ 1994 मायथाइनिफ्रायनो तिनिसुकिया जिल्ला बिजिरसालियाव उकिल महरै खामानि मावबोदोंमोन। सेनियर एडभोकेट तपन कुमार दासनि बेबायदि हरखाबै रुंसारि जानायाव तिनिसुकिया जिल्ला उकिल सन्ताया गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। लामा रैखाथिखौ नोजोर होनानै आसाम सरकारनि हान्था मेला बिफाना मंगलबार खालि मोनसे नटिफिकेशननि जोहै मिथिहोदों दि गंसे बाइकआव जुदि सानै सुबुङा गाखोयोब्ला सानैबो हेलमेट गाननांगोन, नङाब्ला पुलिसआ 1000 रां जरिमाना लागोन। बेखायनो आथिखालाव सांग्रांथि जानायनि गोनांथि दंसै, मानोना बाइकआव सानै सुबुं गाखोयोब्ला सानैबो हेलमेट गाननाया गावबा गावनि जिउ रैखाथि होनो थाखाय गोनांथार। थुनलाइगिरि, लिरगिरि, खन्थाइगिरि आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि रुंसारि बजेन्द्र कुमार ब्रह्मनि थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै आथिखालाव बर' थुनलाइ आफादा 5 दिसेम्बरखौ खन्थाइ सान फोसावदों। बे खन्थाइ सान हाबाफारिखौ मोनफ्रोमबो जिल्लानि जिल्ला आफाद एबा गुदि दालाइ आफादफोरनि बेन्दोङाव गावबा गावनि ओनसोलाव खुंफुंनो थाखाय मिरु बर' थुनलाइ आफादा बयखौबो बिथोन होदों। मख'नो गोनांदि बजेन्द्र कुमार ब्रह्मआ बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि मासिखौ रुजुनानै बर' हारिनि जौगानायनि खामानि मावलांदोंमोन आरो बर' हारिखौ सिबिलांदोंमोन। बर' थुनलाइ जौगानायाव बजेन्द्र कुमार ब्रह्मआ गोबां बिहोमा होलांदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।